नमस्कार पूरा अपने को मैं बोलना चाहता हूँ भाई भावरापुरी में आओ। इधर नया शॉप ओपन किया गया है अभी। पूरा आईफोन का कलेक्शन, पूरा एंड्रॉइड का कलेक्शन, ऑल ब्रांड न्यू कंडीशन में आप सबको मिलेगा अभी। तो अब किसी को भी चाहिए तो भावरापुरी में आओ, बिस्मी मॉल स्टोर में। अभी ऑफर ऑफर चल रहा है आईफोन में अभी एक आईफोन में अल्ट्रा वॉच गिव चल रहा है अभी। अब पूरा आईफोन के साथ अभी एक चार्जर कवर ऑल फ्री में मिलेगा। आईफोन में अभी स्टार्टिंग है 5000 में, आईफोन 6, आईफोन 7। अभी आईफोन 11 में अभी 17,000 से स्टार्टिंग है अभी। आईफोन 13 स्टार्टिंग है अभी आपका 31,000 से स्टार्टिंग प्राइस है। इस पर स्मार्टफोन में ऑल ब्रांड का मोबाइल इधर मिलेगा। सेकेंड हैंड में ना न्यू में पूरा मिलेगा। हाँ अभी ऑफर चल रहा है। अभी आईफोन का साथ आपका ब्रांड न्यू आपका ओरिजिनल चार्जर मिलेगा गिफ्ट में। बाद में अल्ट्रा वॉच मिलेगा, ऐसे गिफ्ट चल रहा है। आप किसी को भी आईफोन चाहिए तो बिस्मी मॉल स्टोर में आओ। आके आपका बहुत ही दूसरा शॉप से इधर बहुत ही डिस्काउंट में मिल रहा है। ये लोकेशन है भावरापुरी सिलाराय मार्केट में। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।